खुलुमबाय बे समाव आङो प्राइम 24 हेडलाइन्स अरुण ब्रह्म बे समाव बैसागो बोथोर साफ्रोमबो मिथिखागौ दिनैनि दिना बैसागो बोथोरनि मोनफ्रोमबो गामि गामि नखर नखर दिनै गाजा गोमजा रंजानाय मोसानाय बेफोरनि सायाव दिनै आं नोंथांमोननो 2 नं बालिगरा गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि बैसागो रंजानाय बे बैसागो रंजानायनि सायाव नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिफुंनो नागिरदों दिनै साफ्रोमबोनि गोसोआव एबा साफ्रोमबोनि रंजानायनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन बे जाबाय 2 नम्बर बालिगरा गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि देरफुनाय लाइमोनफोरनि गाजा गोमजायै बैसागु मोसानाय बे बैसागु मोसानायनि सायाव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिफुंनो आखायाव केमेरा पार्सन सुबिराम बसुमतारी बिथाङा बे समाव दिन्थिफुंदों बे जाबाय 2 नम्बर बालिगरा गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनि बैसागु बोथोरनि रंजानाय जोबोद समायना जोबोद नायबाय थाथावथाव मोसानाय नुनो मोनदों केमेरानि गेजेरजों नोंथांमोना नुखादों बेयाव सेंग्राफोर सिख्लाफोर बेसेबांबा ग्रोम ग्रोम गाजा गोमजा बैसागो मेथाइजों मोसानाय बे मोसानाया जोबोद बाख्नायथाव गावदां गावदां सिख्लाफोरनि मोसानाय समायना समायना सेंग्राफोरनि मोसानाय थारैनो बेसेबांबा समायना नैबे समाव बैसागो बोथोरनि जिहेतु दिनै थामथि सानाव बिथांमोननि गामिनि लाइमोनफ्रा गोसो होसार होसार बैसागो जि बोथोरजों मोसादों दिनैनि बे समायना रमायना फोरबो बैसागोनि रंजानाय फोरबो गोसोनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारनानै बिथांमोना बे समाव बैसागो मोसानाय थारैनो बेयाव मेथाइ खनदों थारैनो मेथाइ खनगिरि बिथांनिसिमबो जोङो माखासे मेथाइखौ खोनासंहोनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेयाव सासे हारमनि दामनाय दं बर'नि बैसागो फोरबोआव मा दामजुजों मोसानाय जायो बे हारमनि दामदों बिथां जोहोलावा बर' सेंग्रा नै बिथिं आरो खाम दामदों समायना लाइमोन सेंग्रा बिथाङा खाम दामनायाव गोसो थारैनो बैसागो बर'नि जिहेतु बैसागो फोरबो बेयो बेसेबांबा समायना दामनाय देनाय गोदै देंखोजों मेथाइ खननाय थारैनो समायना रमायना लाइमोन सिख्लाफोरनि मोसानाय बेसेबांबा समायदों मेथाइ खननाय थिंनि गेजेरजों समायना समायना सिख्लाफोरनि खावलाय जाहाबनायजों देग्लायनि बैसागुआ बेसेबांबा समायदों आरो नैबे बिथां जोंनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिनो 2 नम्बर बालिगरा गामिनि जिहेतु लाइमोनफ्रा दिनैसिम सानबैसे मोसाखो मोसानाया साननै जाबाय गासै देग्लायनि बैसागुखौ मोसाना माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों देग्लायनि मा सानबैसे मोसागोन होननानै आरोबाव जोङो गाबोन सानसे मोसाबावनो सानबाय आरो बैसागु बोथोरनि 2 नम्बर बालिगरानि जानानै रायजो राजाफोरनि मा मेसेज होनो सानबाय 2 नम्बर बालिगरानि जानानै बे मेसेजखौनो होनो सानो जे बैसागु बोथोराव बयबो रंजा खुसि मोसा आरो मोजाङै रंजा खुसि बरायनानै मोजाङै रंजा खुसियै बिदाय हरनो होननानै सानो गोजोननाय थाबाय बेनो जादों बैसागु बोथोरनि जिहेतु मोजां मेसेज 2 नम्बर बालिगरानि लाइमोन सिख्लाफोरनिफ्राय मिथिना मोनबाय देग्लायनि बैसागुआव बिथांमोना गाजा गोमजायै रंजागोन आरो बयबो सुखु दुखु दाहाफोरखौ ज्राब गारनानै देग्लायनि बैसागुखौ गाजा गोमजायै रंजानो थिनदों आरो रंजागोन थारैनो बेनो प्राइम 24 हेडलाइन्सआ बे समाव बैसागु बोथोरनि बैसागो रंजानाय रादाब लानानै फैदों थारैनो नोंथांमोननो बेसिम खिनियाव 2 नम्बर बालिगरा गामिनि लाइमोनफोरनि मोसानाय रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोननाय